बडोप्रेसआव नोंथांमोनखौ बरायबाय खुलुमबाय। दिनैनि गिबि रादाब। रायजो बेंगिरिया दिमा हासाव जिल्ला दावबायहैनानै सरकारनि बिथोनफोर मावफुंनायनि सायाव खौरां लादों। बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरसालिया जथुमाखौ बको नोगोराव खुंगोन होननानै खौरां दिहुननाय जादों। रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय NDFB नि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो दाबि दैखांदों। दुरान्ड काप क'क्राझाराव खुंनाय थामथि मेचआव दिल्ली FC आरो त्रिभुवन आर्मी FC नि मेचआ ड्र' जादों। बर'फोरनाव गेलेनायनि आदब आरो गुना थैया दं। दिनेश ब्रह्मआ बे खोथाखौ फोरमायदों। पाहारपुराव मुलुगनां ट्राइबेल सान फालिदों। दुबाइयाव गंथाम सनानि मेडेल देरहाना हानाय कुन्जलता बर'नो बिटिआर एक्सप्रेस बिमुं होनो दाबिदों गेलेमु हानजागिरिफोरा। मणिपुरनि सा 1500 उन्दैफोरा मिज'रामनि फरायसालियाव मुं थिसनबाय होननानै खौरां मोन्दों। श्रीलंकानि नेभिआ सा 10 भारतीय ना हमग्राफोरखौ हमदों होननानै खौराङाव फोरमायनाय जादों। भारत बांलादेशनि सिमायाव BSFआ लाख लाख रांनि मुवाजों लोगोसे सा 6 सुबुंफोरखौ हमदों होनना खौरां मोननाय जादों। आमेरिकायाव गोबां बारहुंखा बारनायजों सुबुंफोरा मोब्लिब जगायनायखौ मोननो हायाखै होनना खौरां मोन्दों। चन्द्रायन 3 नि विक्रम लेन्डारआ अखाफोराव माबोरै लेन्डिं जागोन बेखौ इसर'आ फोरमायदों। दिनैनि गिबि रादाबा बेनोसै। गोजोन्थों।